Ôi. Được không bạn? Được. Rồi. Habaयाव न' साखाथियाव हाबा दं नालाय बेयावनो एसे फैदों आरो दसे सम दा कमेन्ट खालामनो हागोन फिलिप दैमारि माहाले आदा माबा आदा ओइस अन्थावनि फंबायनि माबायावहाय खोरमाइगुरियाव नर्थ गान्दाबिल ओमफ्राय सिसलि मय सोरनि हाबा आदा जोंना ब्रादार ओइस अन्थावनि फंबायनि माबानि आरो जोंसार हाज'वारिनि हाबा दं आरो दा एसे उनाव दिन्थिगोन हिन्जाव गोदानाखौ दे ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन जास्ट आं नैयावहाय आलासिफोर थाग्रायावसो दङ नै जिरायनानैहाय ओरैनो माने बेजोंनो गेट बानायदों आरो एसे जानाय लोंनायजों गिदिंलाबायनि दे नायनो हागोन ओमफ्राय फिलिप दैमारि अके औ आदा थेंक इउ ओमफ्राय मा होनदों नै राथि गयारि हिन्जाव गोदाना बबेनि गसाइगावजोंनिनोलै हिन्जाव गोदाना ना हिन्जाव गोदाना बयनि दंलाय मथानबिलनि नाय गुमैया मिथिगौ जिथुनाखि दा हाबा जाबाय थानाय बे हाबा जाबाय थानाय जोंसार हाज'वारिनि बिब' असेखौ मोनदों नै जोंना गुमैयानो गुमै औ ओमफ्राय खय बोसोर जाखो नों गुमै हाबा जाना 20 बोसोरसो जाबाय ओमफ्राय नोङो आफादाव थानाय समावनो लाखादोंमोन ना आफादनिफ्राय फैनाय समाव आफादाव थानाय समाव लाखादों औ बिर जोहोलावसो बेसेबां बेसनिथाय आदा खोन्थाहरदो 10 बेस खोनाबाय दा 10 बेस नै गुमैया जोंना ओमफ्राय दा बिदिनो बिबोनांनि हाबा आरोखि ना ओमफ्राय आं एसे देखायलांनायसै ओरैहाय जानाय लोंनाय माबागासिनो दं आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन जेनेबा अन्थाइखौ देखाय मनज बसुमतारी दा देखायगोन आं आदा अन्थाइआ हरैसो दंलै दहाय डाइलग होखांबाय आं नोङो जिरायलै होननानैहाय ओमफ्राय एमटि बड'आ प्रडाक्सना होनदों बबेयाव हाबाया माबायाव खोरमाइगुरि होनो जिथुनाखि माबा आरो नर्थ गान्दाबिलबो होनो ओमफ्राय दा आं एसे देखायलाबायनि दे जानाय लोंनाय ओरैहाय जालागासिनो दङ नै जोंना ब्रादारा जाबाय बहायथो थांखैलाय आसोला अमा बेदर दा जागासिनो आरोना जोंना बाजै पेपार गारियाबो नै जाफैदों दे बाजै माथो बेदर जादों अमा बेखौथ' ओनसोलावनो सिनायजोबखायो मैदेरजों रायज्लायग्राखौ बेबायदि संसारनि मानसिया सिनायजोबखागौ बे बाजैखौ मैदेरजों रायज्लायग्रा होननानै मैदेराबो जेबो खालामबावा ओमफ्राय नैलाय माथो ओंख्रि जादों माथो मिरामिससो नामा नैलाय बेदर जायो दा दे लाब्रा जायो दा बिदि आरोखि ना ओमफ्राय आं एसे देखायनो नै फिनजना बेदर रानदों दा रिस्टा गयारि जोंना खाथिल' जाखायो जिथुनाखि बे हाबा जानाय बे हाबा जानायनि खाथियावनो आरो बारा गोजान नङा आगानैसो थांब्लानो मोनो बादावलायखादों जिमिया हाबा जानायसै बेबो आखान दिन्थिदों आरो हाबा जानायसै ओरैहाय फुरा जानाय लोंनाय जाजोब्बाय आरो नै माथो इलाय अनला रानदों आं सोर दे रानखानांगौ ओमफ्राय आं टमेट'ल' राननो गोरों सटा पटा खट আছে দাদা এতিয়া মই বিয়াত আছে হা মোৰ গাঁৱৰ ওচৰতে আমাৰ এজন লগৰীয়াৰ বিয়া আছে তাতে মই আছোঁ আৰু না এতিয়া মানে আছে মই ডাইনিং হলত
थेंक इउ ब्रादार मर लाइफआव आहार खारने ओमफ्राय दा ओरै नायलांदो आरोखि नै जोंना बसा जागासिनो दङ नै मा बेदर जादों नोंलाय आसोल अमाखौनो जाबाय आसाम टेक्ट' अमा दानग्रा अमा जाजायो बे अमा दाननो आसोला नै बिथाङाबो दाननो अमा जाग्रा अमा खैला मैला ओनसोलनि रायजो राजाखौ बिथांमोनानो गोजोनग्लाय होयो आरोना दा बिदि आरोखि ना ओमफ्राय बेबायदि आरोखि जादों लोंदों बै हिन्जाव गोदानखौ दिन्थिगोन दे आं जायहा लाइफआव थाबाय थागोन बिसोर नुगोन ने बिलि बेबो लानायसै बावले लाखा आरो सासे लाबावनोसैलाय ने दे जास्ट फानिसो दै माने बेवाइफ्रा दुसुला रागा जोंलाय फानिसो दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय जोंना नै ओरैहाय आदा दं आदानिबो जानावनायसै हाबाया बावले ने ना माथो होननाय ओइ मालासो होनबाय जानलालै माने हाबा जानावनायसै आरो आदानिबो दे मास मोनथाम माने बेस्रा मा होनांगौ जाखो खाफाल गैया ने आदा संसार जाफुबाय थानायावनो बेस्रा बाजैया रुंसारि जानानै थांनो गोनां जाबाय दुखुनांथाव माथो खालामबावनाय ने औ 2 इयार्स जाबाय दा दुखुनांथावनि बाथ्रा आरोना दाबो मास्टार मावगासिनो आदाया औ मावगासिनो मास्टार मावगासिनो दा जागासिनो दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर थामाम जाखादों होनब्ला हाबायाव औ जादों माजा जानाय अमा बेदरना मानसियासो रानथेंथें मै दोनहरनो देन्जार जायो बे मिनिया मै दोनहरनो नों बा बिदनाखौ आथिं थारखा मानि दोनहरखायो हैस देन्जारलै इयो जानायाव ओमफ्राय आं ओरै दिन्थिलांनायसै दे बिदा फं जिथुनाखि दा हाबा जादों बिदा फंबाय 6 जन दै बिसोरो ओरैबायदि बिनानाव सासेल' दंमोन बिनानाव माने बिब' दङ आरोना ओमफ्राय बिदा फंबाय 6 जनखा ओमफ्राय दा लास्ट बेनो गदायमोन आरो जोबथा गदाय ओमफ्राय दा बिनिनो हाबा आरो बिदा फंबाय 6 जननि गेजेराव जोबथा बेनो आरोखि ना ओमफ्राय आं एसे थांनि खाथिजोंहाय गस्ला मुथाफै जेखि थारमाने हाबायाथ' दा टाइमा खैथा जाखो नै 2टा जानो थांगासिनो दङ ने बाजै ओमफ्राय हिन्जाव गोदान लागोआथ' थांबाय ओमफ्राय अबेनिफ्राय लाबोदों खिथाहरदो एसे नै लाइमावसो आं मथामबिल आदसा मथामबिल आरो गसाइगाव साइडनि ने दा मथामबिल साइडनि आरो ओमफ्राय बे मथामबिलखौबा मा उद्देश्य लानानै बिथांमोना गामियाव नाम दोनदों बिसोरसो मिथिगोन ने ओमफ्राय दा बिदा फंबाय साबेसेमोनलाय बिसिना 6 जन दा निस्सय खोनाखाबाय आं फानि बुङाखै दे बिदा फंबाय 6 जन ओमफ्राय बिब'फ्रा सासे ओमफ्राय बे सासे माबाया बिदाङा थैबाय औ बिनानावमोन इयो औ बिब'मोन औ बिब'फोर सानैमोन ने ओमफ्राय दा आं हिन्जाव गोदान हौवा गोदानखौहाय देखायनोसै आरोखि ना दा बिदि आरोखि ना ओमफ्राय अन्थाव ब्रादाराबो दंखायो हनै नै ब्रादारा नै आं लाइमआवसो दं औ मानसि गोबां दंखायो खेबसेनो फट'खौ एक्सेप्ट खालामदों आं मोनथियो 8 इयार्स गोसोथोलायनाया ओमफ्राय गावसो जिरायनो लुबैबावखादों इयो बे सासेया माने नङाला दान इदिनो फंबायनि गोजोननायाव आंहाबो गोजोननाय दं माने आइ एम भेरि हेपि रायलायो खारन बांद्राय रेसपन्स होआ जायोमोन आरो ओमफ्राय नों माब्रै बिनि जबरदस्तियाव नों थाफानांगौ नोङो इउटुबाव लादों ना मादों बे नुनाङाब्रा नङा होमबा नर्मेलि जेरै रायलायो खनसेल' आं रियेल स्ट'रिखौ खोन्थानोसै आं बांद्राय गोलाव नङाब्रा बांद्राय गोलाव नङा दे लावो भिडिअ'आ जेन्टेलब्रा हाउ ग्रेटफुल मा होनो हाउ ग्रेटफुल what a wonderful it's a fascinating and happy married life लै thank you मोजां संसार जालांनो ओमफ्राय बे बिजामादैफ्रा
माबा बिसिबाव गोसो थोलायदों मादों फुल सोंजोबखाबाय ओमफ्राय यां ल'खारा आदाया फाइटारनो ओरैबायदि बेखौथ' सिनायजोबखायो आदायाखौ दा बि समायथाबथार नुजानाङानो अन केमेरायाव औ मा बाथ्राखौ खनसेनो बुंजोबनाङानो औ आद्रा दोनबाय थानांगौ बेखायनो थेंक इउ आमरि इन्ट्रडक्सन हैनि औ बिदि आरोखि ना हौवा गोदान हिनजाव गोदानखौथ' आरो आं बुंलायनांगौ गैखाला जायफ्रा नायनो एक्साइटेड आङो लाइभआवनो देखायखाबाय नै बेनो जोंना ब्रादार जोंसार हाज'वारि ओमफ्राय सिस्टारना मा होनदोंमोन ममता बेवाइसो जासिगोन दा ममता नार्जारि ओमफ्राय दा हाज'वारि जाफैसिगोन औ ओमफ्राय नै बिथांनिबो दामसिगोन बिथांनि दामनायावथ' सिगां एडभान्स जोङो 10 लानानै थाहैखागोन अमा गनाय मानायावहाय बे जागोन आरो जोंना सार अनिल दं आरोना आंनिनो टिचार ओमफ्राय सिंगार गस्पेल बाजै दंबावो ओरैहाय नै सिंगार ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर माबायदि मोनदों लाइभआवहाय सुनियावसो गोजौआव थांनो He is almighty, you know. Always he is the one who created the earth. Right. ओइ नानि नोंलाय सिंगार जानो गोसो दं सिंगार जाया नोंलाय दा लोगोफोर दिनैनि मिरिसा हाबाया आलादा रोखोम आरोना जोंना मा मा हरदों जामादैफोर गोबां फैदोंमोन थांफिनलाबाय ओंखाम जानो थांखोसो ना माखोसो 12 minutes 25 seconds जाखाबायानो नै SN 26 राइडार नंगौ जामादैसो जायो बिहावलैसिन आंनि हामालै हामालाबाय जादबो होनलायलाङोलै आंनिया समाव लोखि सारा हाबाय भिडिअ लायाखै लादों बे जोंसार हाज'वारि ब्रादारनि हाबानि भिडिअखौ बिनि चेनेलावबो नायहैनो हागोन SN 26 राइडार जोबथा कमेडि सोंबाय दे बियो माने हौवा गोदान हिनजाव गोदानखौहाय फुलखौ बिनावसो मोनसिगोन आरो आंनावसो ओमफ्राय आं सोंला बेवहाय जायो आंनि उसुबिदाथार बोरैबा गानलेट जाला दिगदार जागोन दा ओंखायनो मस्ट कमेडिखौ नायनो गोसोब्ला नै बिनाव नायदो ओमफ्राय आङो जास्ट ओरैनो लाब्रा हिनजाव गोदान हौवा गोदानखौल' दिन्थिबाय आरोना दिनैनि दिनावहाय एसे हरै थांनानै देखायबावनोसै आं सोर फैदों सोर फैयाखै हाबायाव बयबोथ' नायनो लुबैयो नङा होमबा ओमफ्राय जिथुनाखि दा हाबा जागासिनो दं बे हाबा जानायनिनो बिबाजै जाहैबाय नैबे खय नाम्बार बिबाजै नों बाजै फार्स्ट नाम्बार दा निस्सय खोनाखाबाय फार्स्ट नाम्बार बिबाजै आरो बिथाङा दा बेबायदि आरोखि सानना उल्था जाबाय दे ओमफ्राय एसे उसुबिदा नुबाय ओमफ्राय आङो मेन गेटआवहाय देखायगासिनो दं माबायदि खालामदों आरोना ओमफ्राय सेल्फि पइन्टबो दङ माखासे सेल्फि पइन्ट बायदिसिना बानायना होदों आरोना नै ओरैहाय नायदो सेल्फि पइन्ट दं नै बेबायदि सेल्फि पइन्ट बानायना होदों आरोखि ओरैहाय ओमफ्राय नै ओरैहाय डिजाइन खालामबोदों बेबायदि आरो एसे देखायनि आं साइडनावहाय ओमफ्राय नैबेबो बिदाया जिथुनाखि दा हाबा जागासिनो दङ नै आदा फ्रि फल आदाया खय नाम्बाराव दंमोनलाय फार्स्ट नाम्बार औ फार्स्ट नाम्बार बेबो बिदा दै बिदा असे बिदा फंबाय 6 जन दा बिदि आरोखि नै ओमफ्राय नै बेबायदि साजायदों आरो मनज ओमफ्राय आदा अन्थावखौ नुखाबाय दा हाबायाव दे लोगोफोर हाबायाव नर्थ गान्दाबिल जोंनि गामिनि खाथियावनो गोलोम खावबायसो माथो आंखौ दा बिदि आरोखि ना
ओरै दं बैराथिफोर नै ओरैहाय आब'मोन दं ओमफ्राय नैबेबो आब' आरो आब'नि हाबाया मा मासाव गोलैदोंलाय बेसेबां सनावलाय लोखिसोरा हाबाखौ जाखोमादों बिब'लाबो जाजासे रायगारबाय गैया बारा गोबाव जाखैनाया बेसेबां मोनलायथाय ने बावलायलांबायहाय आंबो बावबायना नैबेनि आब'नि हाबाखौ होनदों बोसोरथामसो जाबायना औ बोसोरनै जाहैबाय औ औ बोसोरनै जाहैबाय औ ओमफ्राय हाबाखौ जाखोमादों इयो आब'आ नोंसिनिबो होजों खारदानिया गसाइगावजों औ मथामबुयेलनि बोरैथो जायो ए नोंसिनिबो बे लागोखा बिदिला ए आच्छा बिबो ओरै हाबा जाफैदों बोसोरनैसो जाबाय आरो हाबाया बिराद मोजां जानानै थांदों ओमफ्राय आंखौ खबर हराखै आब'आ दा बिदि आरोखि मा हारसिं जाखोमाखादों खबरा हरखायाखै आल्लाखौ दा बिदि आरोखि ओमफ्राय मथामबिल जोंनि नैबे बाजै आब'आबो ओरैजोंनि मानसिफ्रा नुदोंब्ला सिनायखासिगोन नोंखौ गोबां दंखायो नै लाइफआवसो नै अनसो नै लाइफआवसो दङ र' दे नायदे नों नै नाय ओमफ्राय लाइफआवसो मानसिफोर गोबां नायगासिनो दंखायो नै मिनिगारबायसो बोसोरनै जाबाय आरो बे माबायाबो आब'आबो हाबा जाफैनानैहाय ओमफ्राय देखायदों आङो नै मोजां खेबसे नायनानै लाबाव र' नायगोनरा र' मोजांथार आब'आ गोसोफ्रा स्रां स्रां खुला जारौ रौ बयजोंबो रायज्लायो गोसोआ गाइखेर बायदि गुफुर बेबायदि आरोखि औ ओमफ्राय नै ओरैहाय हाबा जाफैग्राफोर दङ जाहैबाय ओरैहाय हाबा जाफैग्राफोर गोजा नै माने बेयावहाय दसे जिरायहोथ'दों आरो बिदि आरो औ ओमफ्राय ओरैहाय ओंखाम जालागासिनो दङ जानाय लोंनाय संनाय खावनाय संनायाथ' साइडजों मोनसे साइडजों जाहैबाय मोनथामबो थांदों खालामबाय थादोंमोन बिलाय ओरैहाय फुरा ओंखाम जादों नै जाहोगासिनो दं आरो गोबाङानो जाखांनानै थांबाय ओमफ्राय नै बाजैया बेबो देरसिन बाजैमोन दा ने देरसिन बिबाजै मारै होनदों आयौ आब' जों गोदो गोसोसो होनलायलांबाय आंबो जों गोदो मोसानाया माबानायाव आदा बुथुमनि हाबायावमोन नामाथाय ने औ बुथुमनि हानखा औ नोगोद मोसायोमोन जों गोरलै गोरलैयाव मेथाइआ माबोरैमोनलाय गोसोआ बोदोरमानो खाथियाव बिदि होनलायनाया ओरैबायदि मोसायोमोन जोङो ओमफ्राय मोनो दुब दुब बिखा ख्लाब ख्लाब होननायमोन ने मेथाइआ गोदो खावब्लाबावनोसै औ खावब्लाबावदो देन्जारखा सिंगारा दा बिदि आरोखि ओरैबायदि गोदोनि इन्टारेस्टआनो आलादाखामोन फुरा मोसायोमोन जोङो बे आब'मोनजोंनो नै मा ओंख्रि जाखोलै आब' नानिमोनालाय ओइ मा जादोंलै नोङो बिदि आरोखि ना मा जायोमोनलाय आंनोखौ बिहामजो बिदि आरोखि मा जादों दा माथो गिबाय थादो रायलाय मानसियालाय नै बे साजोन आयौ गिदों नै लायसोलै माबा नांबावगौ ओंख्रि नांबावना नांगौला बिना जालै ओरैहाय संनाय खावनाय जाबाय फुरानो ओमफ्राय DN ब्लग ओमफ्राय माथो होनो जेन्स बसुमतारी मा होनदों जुनास बसुमतारी अनखाव सारनि मेदामखौबो खोन्था आदा अबाव दंथाय रायो
ओमफ्राय सोरनि हाबा ओइस अनथाव ब्रादारनि फंबायनि हाबा आरोना ओमफ्राय आदा जाखांबाय जोंना गला मोदोमदो सिलायखाबाय ओमफ्राय ओरैहाय संदों खावदों फुरानो 20 मिनिट जाबायलै लाइफआ ओमफ्राय दसे हिन्जाव गोदान थानायजों थांबावनोसै आङो दा गोदान गोदान लाइफआव थानायफ्रा नुवाखैबो जानो हागौ दिङा ब्लग हाय हेल' आदा थेंक इउ लाइक डन अके आं माबायावसो दङ नै हाबायावसो एसे जोंनि न' साखाथियाव हाबा दङ बेयावसो दङ आरोना ओमफ्राय आं दसे दिन्थिनि दे हिन्जाव गोदानखौहाय दिन्थिनि आंनिखौबो साब खालामदो अके जागोन दे दा आं जिखिया जा मोनसे भिडिअ'आवहाय कमेन्ट हाय बा हेल' खालामहरदे आं दा चेक खालामनानै खालामहरफिनना होगोन आरोना दे दा हौवा गोदान हिन्जाव गोदाननो दानहोदों दा नायदो